Susan थांना गथ'फ्रा नै नायना रिसि नोंदे लाय मालायसो गोलैबोखै थ' गारिया जाबाय खुलुमबाय लोगोफोरा निसोमग्रा गारि उइथु सानानै नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालायनाय मोखांखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय देलाय मालायनि स्राय बोराय बायदि नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायनानै आरो चेनेल सुबुंफोरखौ फैनोबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नै मोनागुना जों दाउ थांनो नागिरदों फैदासो पासता जादों आरो कालि फुजा नालाय पानबारियाव कालि फुजा जानो थांदों नोंथां मोनो जाहायो एसे सेयार खालामसै नोंथांमोनहा नायलांबाय थादों मा देखायनाय एसे देखायनोसै ओमफ्राय उलुबारियाव गायकबो फैयो होनदों नायनाय जाबोन बानायनोसै नायनाय जायाबा मिथिला आरो ओमफ्राय एसे दाखालि लोखि फुजायाव सना गोदान लाबोनायखौ गानबाय सनाया बायनायसोमोन लोगोफोरनिफ्राय आथा होनानै गानबाय आरो आं नायनायावनो आंजों बायदोंहाय लोगोफोरनिफ्राय बिनि थाखायनो लानानै फैबाय आं बायनायखाय आथा होना गानबाय आरो आं दालाय माबायदि नांलायस्लायसो आथा होना गाननाय साबसिन आंसै दा लेजिफोर फैद' मालाय बिबो आंनि अननायाव खथ' मोजां ब्रेन्डनि खोमा लफायना मायो लफायना मायो नै लोगोफोर फुजाया नैबेयावबो मोनसे जादों आरो बे जाहैबाय उलुबारियाव बुस्थु जागासिनो बे जाहैबाय उलुबारि ओमफ्राय मा होनो जों दा थांगासिनो माबायाव आरो पानबारियाव फैयो मोनफैबाय लोगोफोर माबायाव फुजासालियाव आरो अयथासार बिराद दिनै फैद' रिल्ससो मोनसे बानायनो मोननांगौमोन बानायनो चान्सखौनो मोनला लोगोफोर मानो होनोब्ला आंना हौवाया फैफायाखै नालाय स्वामि फैबायनि बिराद दुखु आरोखि ओमफ्राय कालि मन्दिरनि मेन गेट आरो बियो ini muncul muncul saksi yang kono. Cari. Udah nanti. Cari. नै लोगोफोर एकदम फुजायाव अयथासार फिर मेथाइफ्राबो एवख'लायनो हाया जानायफ्राबो ओरैबायदि फिर नेलायनांगौसो जों बिराद नेनानै जाबाय आरो ओमफ्राय माबा जादोंमोन जोङो बार्गार जादोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय अयथासार फिरखा मानसियानो थांसै लोगोफोर एबार गावबा गाव गलियाव थांसैलाय आरो
गारि लायदो नाम्बार गारि लायबाय बिथाङा फै फमान ओइ हाबलालै उलुबारियाव उन्दुनो ओंखारबाय नो गथ'आ दे खोनायाखै उलुबारियाव हाबला उलुबारियावबो गायक फैयो होन्दोंमोन लोगोफोर गथ'आ उन्दुना ओंखारनानै थानो हाला आरो ओंखामखौ आंना फिसाज्लायालाय नै उन्दुनो ओंखारनानै थानो हालानो लोगोफोर जों उलुबारियाव हाबबोआसै ओरैनो दसे नायबोबाय जों फैबा गायक गाखोबायमोन आरो ओमफ्राय थेवब्लाबो जों नायबोआसै बे फिसाफ्रा आंना उन्दुजोब्बायमोन नालाय बिफाबो थांफायाखै बिफाया आथिं पिहु जानानै दंना नोंथांमोनाथ' मिन्थिखायो आथिङा एसे लेंग्रा जानानै दं बिफा थाङिनि थाखायनो आंहा बिराद खस्थ' जाबाय आरो ओमफ्राय आंबो थांनो लुबैबाय थांबाय ओमफ्राय फिसाफ्राबो बयबो थांनो लुबैबाय थांबाय आरो फिसाफ्रालाय माथो मावनो बिमायानो देवानबारिनि थांबाय फिसाफ्रालाय बबाव थांफाया जाबावनो ना लोगोफोर ओमफ्राय नै राज फुजा जायो जोंनियाव बागरगावआव राज फुजायाबो सौफैथारगासिनो आरोखि ओमफ्राय राज फुजा नायबावनोसैलाय ओमफ्राय जगदात्रियाबो जायो खाथियावनो थेवब्लाबो थांनाय जाया जगदात्रियाव मा बायगोन फेम्फा राज फुजायाव फेम्फा बायगोननो ओमफ्राय इयावथ' जेबो बायनाय जायासै माने आं आसार उसार बायनो सानदोंमोन ओमफ्राय जायासै बे गथ'फोरखौ लानानै थांनानैलाय बाव ओरैबायदि फिरजै गोलैनांगौबाथाय एकदम नों ए नंगौ ओरैबायदि फिरजै गोग्लैनानै सोरबा थाबाय होमबा गेब्लेलांखाजोबो आरो गाफ्लेजाखाजोबगोनसो आरोखि ओमफ्राय बाजैमोनबो फैदोंमोन ओमफ्राय ब्लग लानोनो बारा चान्सखौनो मोनासै आं लोगोफोर एकदम बोरै ब्लग लानो बेफोरखौ रिदि रिदां लानानैलाय सासे हमथाग्रा थाबासो जेनेबा ब्लग लानानै माबानो हायो आरो हिन्जावफोरनि देलायनाय नालाय आरो माथो मावनो एसे खानाय आगारस्रालायबाय आंबो एसे आजोलि सिख्ला जास्रालायबाय नेगायदां ओमफ्राय माबा मा होनो बेगाबो आखायाव लानो होननानै एसे मडेल बायस्रालायबाय हनै फिसाजों बिराद जारला जोंना माबानायानो थिखाय जाबाय जबानियानो बेनानोसो 100 थाखानि बेगानो जायो दे जाबाय जबा नोंथाङा भिडिअखौ नायदोंबा खनसे लाइक होनानै हो दे नोंथांनि माबाखौ बेग लानायखौ एसे साबायखर होयो आङो एकदम आलायलायानो जायोहाय ओमफ्राय आंहाबो एसे स्टिल लास्रोलायनो लुबैनानै बायनानै लाबाय नै दा फिसाजों बिराद जारलासो अब्ला लोगोफोर भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबबाय ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम रोजा रोजा गोजोननाय थाबाय ओमफ्राय भिडिअखौ आङो दैलि माने जेनेबा सानसेनिखौ सानसेयावनो होनो हालाहाय एखमबा साननै गाहामजोंसो होनो हायो बे भिडिअआ लोगोफोर माबानिसो मा होनोमोनलाय मा बारायमोनलाय बुधबार बारायनिसो ओमफ्राय जोबनायखौ लास्टावसो माबा सुक्रुबार बारायावसो बानायनांबाय आरो आं जोबनायखौ ओमफ्राय नैबे गस्लाखौ बायनो लोगोफोर ओमफ्राय 100 थाखानि बायनाय आरो रहाय मा मुसुखुंखौ मोनायावसो खालामबावदों आङो माबाखौबो लास्टनि इन्ट्रडाक्सन ना मा होनायखौबो रसियाथ' बे गस्लाया 100 थाखानि बायनाय आरो लोगोफोर बायसै ना मा होनो बाय बाय होनदो